थारैनो दिनै जोंनि मिरु इउपिपिएल दलनि बिथोन बादियै दिनैहाय बनगाव समस्तियावहाय गासै 79 पलिं बुथ्स दङ। बे 79 पलिं बुथ्सनि सोद्रोमाफोरखौ लानानै दिनै मोनसे बुथ सन्मिलन बेवहाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव गासै 79 पलिं बुथ्सनिफ्रायनो माने नुजाफैदों आरो दिनैनि बे बुथ सन्मिलन हाबाफारियावहाय जों पियरलि कर्मीफोरखौनो लानानै बेहाय सावरायदों। बेवहाय साधारन रायजो राजाखौ जों लेंहराखै। बेवहाय जों जेसेबांबादि आसा खालामदों बेवहाय एसे माखासे बागान एरिया साहा बागान एरियायावहाय मोननै मोनथाम साहा बागान दङ। क'क्राझार साहा बागान, बांलाबारि आरो दावलाबारि आरो लोगोसे क'क्राझार टाउन बेवहाय माखासे बेंगलि समाजा माखासे एसे हाबाफारि दङनो आरो बिनिफ्राय बागानियाफ्रा माखासे बिलाइ खानाय मानाय माखासे फ्रायानो लेबार मावो। बेखायनो बे मोनथाम मोनब्रै जायगानिफ्राय एसे खम जादों। नाथाय गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो जोंनि गुबुन गुबुन बुथ्सनिफ्रायबो मोजाङैनो बाहागो लादों। बेवहाय सासे सानैया एसे एबसेन्ट जादों नंगौ, नाथाय जों जेरैबायदि आसा खालामदों बिदिनो जादों। आरो दिनै जोंहा बे हाबाफारियावहाय जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर जेरैहाय जोंनि इउपिपिएलनि गायसनगिरि आफादगिरि इउजि ब्रह्म, लोगोसे इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, एमएलए लरेन्स इस्लारि आरो लोगोसे जोंहा दिनै बेहाय बाहागो लादों जोंनि इउपिपिएलनि अमिन उइंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म बायद' आरो जोंनि लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गोबां जोंनि दैदेनगिरिफ्रा बाहाय बाहागो लादों। बे बाहागो लानायनि गेजेरजों जोंहा इयुनावहाय बनगाव समस्तियावहाय जों बोरैबा गोरलै देरहानो हायो बेखौ लानानै गुवारै गोथोङै रायलायदों। जोंहा फेज 1 फेज 2 बेखौ लानानै बुथ मेनेजमेन्ट कमिटिनि कनभेनर आरो दैदेनगिरि समनाथ नार्जारि आरो बज्र बसुमतारी बिथांमोनहाबो बाहागो लानानै जोंनि पलिं बुथ्सनि सोद्रोमाफोरखौ मोजाङैनो बुजायदों। आरो आङो सानो बिथांमोनहा जेरैबायदि बेवहाय बाहागो लानानै बिबुंथि लाखिलांबाय आरो पलिं बुथ्सनि सोद्रोमाफोरखौ बुजायलांबाय, बिथांमोननि बुजायनाय आरो बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों फैगौ सेप्तेम्बर मासाव जानो गोनां जा बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय बनगावनिफ्राय देरहागोन होननानै जों दिनै एखेबारे बिखा फोरदानानै बुंनो हायो। खारन थांनाय लकसभानि जा बिसायख'थि बेवहायबो बनगाव समस्ति हिसाबै जों देरहाखादों आरो थांनाय लकसभा बिसायख'थिनि उननिफ्राय जोंहा दा साबसिननिफ्राय साबसिन जाबाय थादों। बेखायनो आङो दिनैहाय बनगाव समस्तिनि सासे आफादगिरि हिसाबै आं जेरैबायदि गामि गामि हाबनानै पलिं बुथ हाबनानै जेरैबायदि मोनसे नुदों ग्राउन्डनि पिकचार, बे ग्राउन्डनि पिकचारखौ नायोबा 2020आवहाय माखासे कमिउनिटिया जोंनो होआखैमोन, जेरैहाय माइनरिटि आरो बागान ओनसोलाव जोंहा एसे खम जादोंमोन, क'क्राझार टाउनाव एसे खम जादोंमोन आरो माखासे जोंहा बुंनो थाङोबा जायफोरनाखि एसे बे आदिबासिखौबो होनजायो एसे खम जादोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव फ्राय माने जोंहा माइनरिटि कमिउनिटिनि रायजो राजाफ्राबो दिनैहाय इउपिपिएलनि जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार बिथांनि दैदेननायखौ मोजां मोननानै दिनै लैहोर लैहोर फैबाय। बागान ओनसोलावबो जथेस्थ' माने दावगादों, टाउनावबो जथेस्थ' दावगादों। दा दिनैहाय बेसेबां बाहागो लानो हादों हाया बेजों खोथा नङा, दिनै नांगौ बादियानो बाहागो लादों जोंनि कर्मीफ्रा। नाथाय ग्राउन्डनि जा पिकचार बे पिकचारखौ नायोबा बनगाव समस्तियाव इउपिपिएलआ देरहागोन बियो रोखा। दिनैनि समाव सोरबा बिर'धिया बिपिएफआनो जा, अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआनो जा, बिजेपिआनो जा, जायखि बेवहाय गेलेया मानो बिसोर देरहानाय नङा। बिथांमोनहा गावसिनि कर्मीफोरखौ बे हमथानानै लाखिनो थाखाय बिथांमोनहा खामानि मावथों, जोंहा बेहाय जेबो बुंनांगौ गैया। नाथाय बनगाव हिसाबै इउपिपिएलआ देरहानाया दिनै रोखा जाबाय आरो खोब आं मोजां मोनदों। दिनैहाय नैबे बुथ सन्मिलननि गेजेरजों जों दिनै गोबां सावरायबाय आरो बे सावरायनायनि जा मोनसे बोसोन बा माखासे
जोंहा खामानि मावनांगौनि हाबाफारिखौ होनलांबाय बेखौ लानानै जोङो गाबोननिफ्राय जोङो मोनसे भटनि जुद्धआव जोङो पुरा ओंखारगोन जुद्ध माने बेवहाय खिन्थु बेवहाय गणतान्त्रिक जा मोनसे नीति दं बे नीतिखौ लानानै जोङो जुजिगोन बेवहाय जोङो असान्तिखौ जों लुबैया दाङाबाजिखौ जों लुबैया आरो प्रमद बर'नि नाजानायाव दिनै बिटिआरआव खोब सान्ति जाबाय गोजोनबाय जोङो बे सान्ति रोखोमैनो गणतान्त्रिक नीतिजों भटनि जुद्धआव बे जुद्धआव जों ओंखारगोन आरो जोङो बे जुद्धआव देरहागोन आं बेखौ दिनै बनरगाव समस्तिनि सासे सोद्रोमा एबा हान्जानि आफादगिरि हिसाबै आं बेखौ दिनै माने फोसावो फैगौ बिटिसि इलेक्सननि थाखाय आं व्यक्तिगत हिसाबै बेवहाय बुंनायनि आंहा जेबो बेवहाय बुंनांगौ गैया खारन गोजौनि नेताफोर सेन्ट्रेल कमिटि बा जोंनि दैदेनगिरिफ्रा देरहानांगौनि सार्तआव बबे समस्तियाव सोरखौ होयोबा देरहागोन बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा निस्सय सिन्था खालामगोन आरो आंबो बेखौनो लुबैयो जे देरहानांगौ जों देरहानानै जोंहा जोंनि रायजो राजानि खामानि मावनांगौ बेखायनो केन्डिडेटआ सोर जागोन जाया आं बेखौ दिनै बुंनो हाया आरो व्यक्तिगत हिसाबै आंहा दिनै बुंनायनिबो बियो सम नङा।